दालाङा जाला हनै बैजों लोगोफोरनो गाहायजोंसो थांनांगौ दैसो बारलांनांसिगोन जोंहा बिमा फिसानो दै बारलां दै गानो बाथारदोंमोन ना मामि जोङो नोंबो दै गाला दै गानांसिगोन नामा दख'ना बोखोनानै दै गानांसिगोन ना दाना मबाइला थलथ' दैयाव गोलैलायनो अमसो नोंबो दै गाला नों दै गानो मोना मा उन्दैफ्रा आंनि भिडिअ खालामनायखौ मिनिदोंहाय लोगोफोर एदावहरदों खेलायदों भिडिअ लाबाय नालाय आङो जों दा थांगासिनो दं नै बिमा फिसानो जोङो लोगोफोर लोगोनाव बेरायनो थांनानै आंनि लोगोआबो जोंनि गामि खाथियावनो हाबा जादों नालाय लोगोजों लोगो खाथिजों खाथि हाबा जाफैलायबाय जोङो ओमफ्राय दा बिसिनावनो बेरायनो थांनो नागिरदों लोगोफोर जों बिमा फिसा थाबायनानै बिफा गैया दै बारलायलायनांगौ हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायहरबाय आसा खालामो बयबो मोजां दङ जोंबो मोजाङै दङ बिमा फिसानो ओमफ्राय दिनैनि ब्लगा लोगोफोर बेरायथाव ब्लग बानायसै होननानै बानायबाय आं लोगोफोर गाज्रिबाबो मोजांबाबो नायदो लोगोफोर आरो जाय बखिनो गोसो बखिसोबानो जाबाय जों थांगासिनो दं नै लोगोफोर दा बिमा फिसानो सान्दुंबो गोसाथारनो जोंखौ नुदोंना नुवाखै नायफाथ्रा उन्दैफ्रा जि मिनिगासिनो माबा आइ लाभ इउसो होनलायबावबाय उन्दैफ्रा आंखौ एथ' उन्दैयानो आइ लाभ इउ होननो रोंबावबाय नोंबाय लोगोफोर आजिखालि जन्म जाजेन ओमफ्राय आजिखालि गोसोथोनो रोङो नामाथाय लोगोफोर मा होनदों मा आइबिउ सोर आइबिउ नामा नों आइ लाभ इउ होनदों अ दादिया मिनिबाय होनदों साइकेल सिङाव थादों नों आइ लाभ इउ होनदों आइ लाभ इउ होनलाय देलाय होनलाय आं आइबिउ मामि आं आइबिउ होनो आइ लाभ इउखौ एसे नों मिनिलायबाय बे सौदा बाथ्रा उइ उन्दैफ्रा आंखौ आइ लाभ इउ होनदोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय आंनि मामियाबो नै मामि आं आइबिउ मामि लाजना बिखुंसेयाव थाबाय नै सुर मामि उइ लाजिबाय ओइ मामि मिनियाखैथ' नोंखौ मिनियाखैथ' आइया ओइ सना ओइ आयौ गाबखोनामाखैथाय ओइ मा गाबबाय आयौ गाबबायनो मानो गाबखो सना नोङो माथो मामि आइबिउ मामि नों आइ लाभ इउ होननो रोंबाय मानसिखौ नायनां एसे देलाय मोखां देखायलाय बा नों आइबिउ होननो रोंदों आयौ ओंखार खानाया माबागोन नोंलाय माथो आइ लाभ इउ होननांगौ आइ लाभ जन्म जाजेननायनिफ्राय गोसोथो रोङो नामा आजिखालि लोगोफोर खिथाहरलाय आं कमेन्टआव हाल्ला आं गोसोथो मामि आं गोसोथो होननानै बुङो बियो ओमफ्राय सोरखौ होनबा दादा मुथुखौ होनो न' खाथिनि बिदा जानाय दं गावनिफ्राय एसे देरसिन सालाक जाबाय आरो हारसिं बेरायनो रोंबाय ओमफ्राय 4 बोसोर जाबाय दा बेहाथ' 2 बोसोरानो जायाखै मामि आं गोसोथो दादा मुथुखौ होनो गोसोथोनायखौबो माखौ होनो बुजिगोन ना बुजिया बे खिथानो बुजिहाय ना लोगोफोर कमेन्टआव खिथाहरलाय आंनो नै होनबा जों बिमा फिसा मिनि खुसि बाला थांगासिनो दं थांगासिनो दं नै लोगोफोर जों दा भिउआ जि मोजां हादों ओमफ्राय नै थांनो ओंखारनाय समावनो नैबाव ब्लाउसनि गुदामा बोरै हाबदों आंनाव लोगोफोर लोगोफोर साम' भाजा एवदों आङो साम'खौबो न'आव मोनजाजोबा बेवाय जानायखौ खनना होफैदों हराव खननानै लायदोंमोन ओमफ्राय दा बेखौनो जौजों जानो होननायखाय आङो एवनानै होबाय लोगोफोर न'खरैनो ज' जानो नागिरदों आरो ओमफ्राय बे बेवाय जानाय खनसेनो सोबखाजोबसै लोगोफोर ओमफ्राय साम' सोबबाथ' ओंखाम जानो रोङा नालाय सोबखाजोबनो नागिरदों ओंखायनो बयनोबो हायखाजोब्बाय आङो साम' जाग्राफ्रा नायलो अराव ज' सोबखाजोब्बाय ओंखाम जानाय टाइमाव साम' सोबबाथाय ओंखाम जानो रोङा साम'सो सोबनो ना ओंखामसो जानो जायो ओंखायनो गासिबो अरावनो ज' जाजोब्बाय